सार दिनैथाय मानि थाखाय सोमावसारदों जादों? दिनै सिसिट'आया जर हमदल लानायनि बन्जार रेलि लानायनि खारनानो जाहैबाय आसाम सरकारा सिसिट'आ बादा होसेयावबो आसामनि बृहत संख्यक आरो बहुत उन्নত श्रेणीनि 6था जनग'ष्टिखौ एसटि खालायनायनि थाखाय केबिनेट सिद्धान्त खालायनानै सिद्धान्त लानानै एसेमब्लियाव प्लेस खालायनायनि थाखाय बिथांमोना थामथिम खालायबाय। इतिमধ্যे केबिनेटआव पास खालायनानै एसेमब्लियाव प्लेस खालायनो रायजो माबानि स्पिकारनि आखायाव होबाय। थ' गतिके जों बादा होसेयावबो जिहेतु बिथांमोना खालायदों बे खुनु पयथे ट्राइबेलफोरनि एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि खहा जानो हाया, बिनि थाखाय जोङो सरकारखौ प्रतिबाद खालायनो बे प्रग्रामखौ लानाय जादों। बर'नि MLA एमपिफोर दङ। इतिमধ্যे ट्राइबेल संघआ 126 जन MLA नो बे जुदि प्रपजेला फैयोब्ला एसेमब्लियाव बेखौ आपत्ति खालायनांगौ, एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि खुनु खहा खालायनो मोना, बे बाथ्राखौ बुंनांगौ एसेमब्लियाव होननानै जोङो प्रत्येक MLA फोरनो मेम'रेन्डाम साबमिट खालायबाय। बिनि लोगोसेयैनो डिस्ट्रिक्ट कमिसनार आरो क' डिस्ट्रिक्ट कमिसनारनि थ्रुयै आसामनि मान होनो गोनां चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानो बे आयदाखौ खुनु पयथे एसेमब्लियाव लाबोनो नाङा आरो आसामनि 6था जनग'ष्टि बृहत संख्यानि आरो उन्नत श्रेणीनि मानसिफोरखौ एसटि स्टेटासाव सिडुलिं खालायनो प्रपजेल हरनो नाङा होननानै जोङो मेम'रेन्डाम साबमिट खालायग्रोबाय। इतिमধ্যे नोंथांमोननो बुंबाय आङो जोंनि बिटिसिआवबो 12 जन MLA दङ, गासैबो MLA फोरनो होनाय जाबाय। जोङो जे बे जुदि प्रस्ताबा फैयोब्ला एसेमब्लियाव नाखस खालायनांगौ होननानै आरो डिसिनि थ्रुयै जोङो अलरेडि चिफ मिनिस्टारनो बेखौ मेम'रेन्डामखौ हरनाय जाबाय। जुदि गनायाब्ला माबायदि राहा लागोन? गनायाब्ला दिनै जों जिथुनाखि बिथांमोनखौ बे रेलिनि दारै आपत्ति खालायदों बिनिख्रुइ गणतान्त्रिक भाबै तीव्रतर आन्दलना जागोन। आरो जोङो मैयानो खोथा होबोबाय ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारनो जों बुंबोबाय जोंनि खथि जानाय जुदि माबा मोनसे प्रस्ताब फैयोब्ला गाबोननो जोङो सिसिट'नि लिडारफ्रा मिटिं जानानै बिनि उननि जिथुनाखि कार्य पन्था बेखौ जोङो गाबोननो फोसावगोन। रायजो राजाफोरा दुलाराय आसामनि ट्राइबेलफोरखौ आं खावलायो जोंनि राजनैतिक माबा सांबिधानिक जिथु अधिकार बेखौ खर्ब खालायनानै 6 जनग'ष्टिखौ जुदि एसटि खालायनायनि प्रसेसटाखौ खालायबाय थायोब्ला जोङो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायो जोङो खौसेयै तीव्रतर भाबै आन्दलन खालामनानै गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगोन। प्रयोजन जायोब्ला राजनैतिक भाबै बिनि बेबस्थाखौ लानो जोङो खावलायगोन।